वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बर'सा प्रडाक्शन नै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय 55थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद रौतानि बड'लेण्ड फोथाराव दिनै 27 जानुवारि 2023 आरो मैयानिफ्राय जागायदों बेवहाय आरो 29 जानुवारिसिम जोबथा हाबाफारि आरो दिनै आं 27 जानुवारियाव नै बेलासि समाव फैनानै एसे भिडिअखौ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिना शेयार खालामनो सानबाय नायबाय थाब्लानो जाबाय आरो आंनि बे खोन्दोखौ दोंसे मेथाइ खननायजों जागायजेननोसै नायबाय थाब्लानो जाबाय बे समाव जोंजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि फंबाय देरगादाव बसुमतारी दैमारि बिथाङा दङ आरो बे समाव बिथां फंबाय देरगादाव दैमारिखौ जोंनि बे हाबाफारियाव मेथाइखौ खनफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। Laya
थेंक इउ बे समाव कमिटिया आंखौ आरो दोंसे खननो खावलायनायलाय आं गुबुन मोनसे खनबावनोसै